Thank you so much for this opportunity and I would like to invite specially जो यंगस्टर्स हैं, जो इस इंडस्ट्री में अपना करियर बनाना चाहते हैं। ये बहुत अच्छा इंडस्ट्री है, आपको इंडिया के साथ साथ ग्लोब में भी कनेक्ट करता है। जैसे हमारे स्टूडेंट्स अब्रोड में भी जॉब करते हैं, तो इंडिया के साथ साथ आपको अब्रोड में भी प्लेसमेंट मिल सकते हैं। যাৰ মানে বহুত মন থাকে কৰিবলৈ, যদি কৰিব ইচ্ছা থাকে, তেনেহ'লে আপোনালোকে কৰিব পাৰে। আৰু ইয়াৰ পৰা আমাৰ 100% প্লেচমেণ্টৰ হেৰি সম্ভাৱনাও আছে। আৰু লগতে ইয়াতে কি হৈছে, আপুনি আমাৰ ফেকাল্টিজ বিলাকো বহুত ভাল আছে। আপোনালোকে যিমানে মানে আপোনালোকে অকল ফেকাল্টিজৰ ওপৰত ডিপেণ্ড হ'লেও নহ'ব, নিজেও আপোনালোকে ভালকে পাৰফৰ্মেঞ্চ বাগেৰা কৰিব লাগিব। हेल' नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। रायजो राजा नोंथांमोन, दे आं गोबाव समनि उनाव जे दिनै भिडिअ लाबोलायबाय आरोखि, जे माखासे समनि जाहोनावहाय आं बे भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोखि, जे नोंथांमोननो आपडेट होनो हायाखैमोन। दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरो जे नोंथांमोनाहाय जे एसेब्लाबो मिथिखाबाय जे थाम्बनेलाव जे आं बे भिडिअखौ मानि सायाव लाबोदों। बिनि सिगां आं नैबे फंसे बाथ्राखौ आं बुंनो सानदों आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय, जे नोंथांमोना बांसिनै जे भाइरेल कन्टेन्टखौसो नायो। दा बियो मोनसे नोंथांमोननि थाखाय बा जों बयनिबो थाखाय मोनसे लाइफ केरियार दानायनि दा मोजां इनफरमेसन, दा आपडेट्स दा नोंथांमोननो आं होनो थांगासिनो दं आरोखि। दा नोंथांमोना भिडिअखौल' फुल नायलांजोब, अब्ला जे बेनि सायाव नोंथांमोना बांसिनै गोथौयै जे मोनथिगोन आरोखि। दा नोंथांमोन गुबै खोथायाव फैदो। दा बे कर्सआनो जाहैबाय एयार बड'लेण्ड ट्रेनिं सेन्टार एबा एयार बड'लेण्ड ट्रेनिं एकाडेमि। दा बियो मोनसे प्राइभेट। दा बेजोंबो जों गाव गावनि लाइफखौ दानानै लानो हायो, गाव गावनि केरियारखौहाय। नोंथांमोन, दा गोबां सुबुंफ्रानो जे साख्रि जा गभर्नमेन्ट जब जा नागिरो, सरकाराथ' जोंनो गोबां सुबुंफोरनो साख्रि होनो हाया, नङा होमबा? बिनि सायाव जों माखासे जे लाइफ केरियार दानो थाखाय गोबां लामाफोर जों दङ आरोखि, जे बेखौ जों गावबा गाव नागिरनानैसो लानांगौ। दा बेनि बेलायाव नैबे मोनसे मोजां जे इनफरमेसन, बे आपडेट्स, बे मोनसे मोजां कर्स। दा बे कर्सआ नोंथांमोन 6 मान्थस आरो बेवहाय मोनब्रै कर्स दं: cabin crew, ground staff, air staff आरो हटेल मेनेजमेन्ट। दा बियो 100% जब प्लेसमेन्ट जागोन नोंथांमोन, जे प्राइभेटआनो। दा बेजोंबो जों लाइफखौहाय दानानै लानो हायो। जों बासिनाङा आरोखि, नेगेट खालामनाङा। दा गावनि लाइफ केरियारखौ दानानै लानो थाखाय जों गोबां जे खस्थ' खालामनानै जों मावनानै जायो, नङा होमबा? दा नैबे मोनसे जे गोरलै राहा आरोखि गावनि लाइफखौ दानानै लानो थाखाय। आरो बियो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो गसाइगावआव दं आरोखि बे कर्सआहाय। बे सेन्टारावहाय जे थांनानै खबरबो लाहैनो हागोन, जगाजग लाहैनो हागोन, जे सोंहैनो हागोन डिटेल्सफोरखौहाय बांसिनै मोनथिनो लुबैदोंबा। जा नोंथांमोना फुल इनफरमेसन मोनथिनो थाखाय नैबे भिडिअखौ नायग्रोदो आरोखि। दा नैबे एयार बड'लेण्ड ट्रेनिं सेन्टारनि ये हमारा एयर बोडोलैंड ट्रेनिंग सर्विस का, एयर बोडोलैंड सर्विस का है। ये हमारा आपका गिरता है गोसाईगांव में। गोसाईगांव में तो आप सब यहाँ से अपना हॉस्पिटलिटी मैनेजमेंट का आप लोग ट्रेनिंग कर सकते हैं, जहाँ पे आप लोग उसमें बहुत डिपार्टमेंट वगैरह है, जैसे कैबिन क्रू का भी कर सकते हैं, ग्राउंड स्टाफ का कर सकते हैं, एयरपोर्ट स्टाफ का कर सकते हैं, होटल मैनेजमेंट का भी कर सकते हैं। तो ये कोर्स हमारा रहता है 6 महीने से 12 महीने तक का रहता है। तो आप सब यहाँ से अगर कोई अगर इच्छुक, मतलब कोई भी अपना करना चाहता है, तो मतलब कोई इच्छुक मतलब स्टूडेंट भी है, तो वो भी कर सकते हैं। যাৰ মানে বহুত মন থাকে কৰিবলৈ, যদি কৰিব ইচ্ছা থাকে, তেনেহ'লে আপোনালোকে কৰিব পাৰে। আৰু ইয়াৰ পৰা আমাৰ 100% প্লেচমেণ্টৰ হেৰি সম্ভাৱনাও আছে। আৰু লগতে ইয়াতে কি হৈছে, আপুনি আমাৰ ফেকাল্টিজ বিলাকো বহুত ভাল আছে। আপোনালোকে যিমানে মানে আপোনালোকে অকল ফেকাল্টিজৰ ওপৰত ডিপেণ্ড হ'লেও নহ'ব, নিজেও আপোনালোকে ভালকে পাৰফৰ্মেঞ্চ বাগেৰা কৰিব লাগিব। তাৰ ওপৰত আপুনি প্লেচমেণ্ট পাবলৈ বহুত সুবিধা হয়। আৰু ইয়াৰ পৰা আমাৰ বহুতো এনেকুৱা প্লেচমেণ্ট পাইছোঁ, আপোনালোকে চাব পাৰে। বেংগালোৰ ইণ্টাৰনেশ্যনেল এয়াৰপৰ্টতো পাইছে, লগতে ৰয়েল অৰ্কিড গুজৰাটতো পাইছে। আৰু আমাৰ এই ইনষ্টিটিউটৰ মেম হয় মিছ মুনমুন মেম হয় আৰু আমি ষ্টুডেণ্টে হয়। আমি ইয়াৰ পৰা এতিয়া কোৰ্চ কৰি আছো আৰু এইটো আপোনাৰ কানেকশ্যন পইণ্ট একাডেমীৰ আণ্ডাৰত পৰে। আপোনালোকে যদি ইচ্ছুক থাকে, তেনেহ'লে আপোনালোকে নিশ্চয় কৰিব পাৰে। তো এইকাৰণে সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীক জনোৱা হৈছে, যোনে যোনে ইচ্ছুক আছে, আপোনালোকে হায়াৰ ছেকেণ্ডেৰী পাছৰ পাছৰ পৰা আপোনালোকে জইন কৰিব পাৰিব গ্ৰেজুৱেশ্যনলৈকে। যাৰ যাৰ ইচ্ছা আছে, আপোনালোকে ইয়াৰ পৰা কৰিব পাৰিব। তো। সেইটো কাৰণে। কিমান আছে? এজ লিমিট 18ৰ পৰা আপোনালোকে কৰিব পাৰিব। এজ লিমিটটো 28। ঠিক আছে মেম, কিবা? Thank you so much for this opportunity and I would like to invite especially जो यंगस्टर्स हैं, जो इस इंडस्ट्री में अपना करियर बनाना चाहते हैं। ये बहुत अच्छा इंडस्ट्री है, आपको इंडिया के साथ साथ ग्लोब में भी कनेक्ट करता है। जैसे हमारे स्टूडेंट्स अब्रोड में भी जॉब करते हैं, तो इंडिया के साथ साथ आपको अब्रोड में भी प्लेसमेंट मिल सकते हैं, जैसे फाइव स्टार होटल्स में या एयरलाइंस में। तो बहुत अच्छा एक अपॉर्चुनिटी है, जिसके द्वारा आप पूरी इंडिया और पूरे वर्ल्ड को आप एक्सप्लोर कर सकते हैं। साथ साथ में आपका जो सैलरी पैकेजेस अगर हम बात करते हैं, तो एयरलाइंस का सैलरीज भी बहुत अच्छे हैं। कैबिन क्रू का भी देखे या ग्राउंड स्टाफ का भी देखे, तो it also offers you a good packages. Thank you.